आब' रिसिभ खालायथ'वाखै र'। बेस्थ' खोना। ओमफ्राय थुनाय नायहैनि। माबायसि खैजाना माबायसि थुनाय आंथ' नायनो लुबैसिगोन। मालाबाबो नुफेराखै नालाय। थेवब्लालाय आब' नायनो थांनोबालाय। माबा खिन्थु जोगोनाव मोजाङै दै रानाखै। जेबो नङालै। आइ लोगोमि नोंखौ आइया लिंगासिनो। मानोलै आफा? ना सायना होनांगौनो। है र' आफा, आङो बिबारि लाइनाव थांना फैग्रोनि। दसे उनाव सायगोन दे, आइनि खिन्थानाय। मानो थांलाबायनो दैबानाफोरावलाय? थांनि र', आं माबा मोनसे बुस्थु नायना फैनि। मा बुस्थु? माबा बुस्थु माने अमा फिसा माने बिबारिला अमा फिसा मासे बायना लांदोंलै जांगावलानिफ्राय बेखौनो। रायजागोन नोम्माजों? है रायबा रायथोंसै आरो र', दसेनो फैगोन आं। थुथ'दो बिबारि, दसेनो फैगोन दे आं। थेवब्लालाय बिमाजों थिगसे रायजालायसिगोन बे। देन्जार गोथाव मोदोमखादों। नङा, आं माने एसेबां गोथाव ओंखाम ओंख्रि संनो रोंगौ आसलथे। आं बायदि गोथाव ओंखाम ओंख्रि रावबो संनो रोंखाया रखर। बेसेबा जानो लुबैथारबाय आङो, थानो हाथारला। आं दसे गिदिर नायनानै जानोसैलै। बेसेबा गोथाव जादों रखर। ओमफ्राय दानियाबा दालि ओंख्रि संनोसै। दसे जाबावनोसैलै, मार गोथाव जाथारदों। हेलौ, सोरमोनथाय? आं सिनाय हायासै। आङो। नोंसो? र' दसे। दाबा फोजोंथारा दे आंखौ मा सानखो रायखौसो सानबाय खोनाहाय लासिंसिंनो। मानो फैना होनांगौ बिबो? आंबो आरो एसेबां गोथाव मोदोमदो नालाय थानोनो हायासै, बेनिखायनो जाना होबाय दरनै। बा बिबारि, नोंखौ आङो एसेबां बार फन खालायदों, मानो नाङाखैमोन? मानो सुइसअफल' बुंबाय थानायमोन मबाइला? माबाहाय, मबाइला गाज्रि जाबाय दै सिनानै। मा? मबाइला गाज्रि जाबाय? मबाइलालाय बोरैथ' गाज्रि जानो मोनखो? जोंनिथिंजाय दै लोमजोबदोंमोन। दैबानायानो दिनैसो एसे रानबाय। दैया न' सिं माने हाबजोबदों जोंहानिया, बिसनायालागि। मा? थेवब्लाबो मबाइल गाज्रि जाबाबो नोङो सिन्था खालायनाङा र'। माबालै, मोनसे मोजांथार खौरां। आं नोंखौ बेसेबा खिन्थानो जाबाय थादों, नों आरो फनखौनो रिसिभ खालायाखैमोन। आइ दङमोनलै, ओमफ्राय आरो दानि नोङो फन खालायबावनायाव गांजेमा गोसोम रानि दंमोन, बेनिखायनो आं बाहेरायाव ओंखारना फैबाय। ओमफ्राय बिबारि, मा मोजां खौरांलै? दिनै खिन्थालाय थाबैनो। माबालै, जोंहा माबा मोनदोंसो। माबा, मा होनो? माबा? माबालै, जोंहा खैजाना मोनदों, खैजाना। मा? खैजाना? नोङो आंजों फालथु खालायाखैथ'? माबा फोजोंसार फालथु नङालै, बिटानोबो। ओमफ्राय बोरै मोनखो नोंसोरलाय खैजानाखौलाय? जोंनिथिंजाय थिगसे दैबाना जायाखै होनबा, बेयावनो बोहैना फैदों आरो। नंमारगौना नंमारालै? माबा, आंखौ मा नोङो थगायसुलि सानो नामा? नोंखौ आं नायफैनो थाखायसो फन खालायदों। नों दा दिनै फैनोबो हाया दिनै, जोंनिथिंजाय थिगसे दैबाना जादों, दाबो मोजाङै रानाखै। ओमफ्राय नोङो गाबोननो फैदे, गाबोननो रानगोन खोना। खैजानालाय नंमारगौनालै? औ नंगौ। नोंसोर सिनाय हादों आरो? सिनाय हादों, पुरा पियर सनानि सनामार। होमबालाय आङो गाबोन थांगासिनो र'। गाबोन नङा, दायो बेलासिनो थांगोन आङो। नाङा, दा बेलासियाव दै राननाय नङा, दैया दङआनो। गाबोन फैबानो जाबाय, गाबोनहालागि दै रानगोन खोना। आरो गाबोनहालागि नेबावनांगोन, आं दिनैनो थांनो लुबैथारदों। दा नोङो बोरै फैनो, लामायानो लोमजोबदोंबा? गाबोनहालागिबोसो राननाय नङा खोना। रानाबाबो थांगोन आङो बाइकजों। खैजाना नंमारगौना नंमारा नायहैनो लुबैथारबाय आङो। नंगौलै माबा। नंगौबाथ' बेसेबा मोजां जाखाबाय। आंथ' दा अबाव थागोन अबाव थायासो जालांबाय खुसिजोंनो। मोजाङै दोन दे। आरो मा, नोङो सोरनोबा खिन्थादों नामा? खिन्थानायालाय रावनोबो खिन्थायाखैमोन। लोगोनि आब'नो खिन्थानाय जादों। नोङो जाम्बि जादों नामा? मानो खिन्थानाय? बि जुदि गामिनि मानसिफोरनो खिन्थाजोबना होयोबा मा जागोन? ओरैनोबाबो नोंसोर गामियाव सिखावफोर दंसोयो। सिखावफोरा खावनो नाजाबाय थागोन, मिथिबाय? बिदि नङा दे लोगोनि आब'आ। लोगोनि आब'आ मोजांथार। आरो खिन्थाया होननानै कसमबो जादों माथो। बिमा बिफानोबो खिन्थाया होननानै कसम जादों।
हा मानोथ' खिन्थाना लानाय होमबा दादि उफा गैयाना आंना मबाइला गाज्रि दा बिनि मबाइलजोंसो फन खालायनाय जादोंना जाम्बि नोङो गोजानाव थांनानै खिन्थानो हायामोन आरो आंनो ओमफ्राय आंनि आरो बेफोरो खर' माथायाव फैनायानो थायाखै दे होमबा लुदुमियावबा नेगासिनो आरो अबावबा खोनागोन खोनाबा गाज्रि मोनगोन दे मोजाङै दोन दे खिन्थु जागोन दे सना मोजाङै दोनगोन ओं सना आंनि सना मोजाङै दोनथार दे आङो गाबोन थांगासिनो दे सना आंखौ नेबाय थाबानो जाबाय दे जागोन दे बा बिबारि मोना खोजाना मोनदों इसोरनि अननायाव मोनदों बिसोरो इसोरा नायफिनदों बिसोरखौ दा मोजां जासिगोन दे नङाबा एसेबां खस्थ'यै सोलिबाय दङमोन बिसोरो गाबोनो थांथारगोन आङो जेमान दै लोमबाबो थांगोन आङो आंबो नायनो लुबैथारबाय माबायदि खोजाना दे मोजाङानो जाबाय दे इसोरा अनमारदोंलै नोंसोरखौ लुदुमियाबो इसोरा अननायखायनोथ' मोनदों रायज्लायखांबाय नोंहा हौवाजों रायज्लायखांबाय गाबोनो फैनो होदों आङो दिनै फैनो होआखै दिनै आरो बोरै फैनो दैयानो लोमजोबदों ओं आब' जोंहानाथ' बिसनायालागै उथिदोंमोन नै दासो रानबाय दाबो एसे एसे दंबावोसो ओमफ्राय बिबारि बे खोजानाखौ मोजाङै दोन जोंफोर गामियाव ओरैनो दाबो सिखाफोर दंसोयो जागोन दे आब' मोजाङै दोनगोन ओमफ्राय आब' मोनसे बाथ्रा जाबायना जोंहाथ' दा बे खोजानाखौ फाननानै बेसेबा फैसा बुरजा मोनगोन फैसा बुरजा मोनबाथ' जोंहा न' लुगोनलै ओमफ्राय आब' दाथ' जोंहाखौ मानसिफोरा सानगोनलै गामिनि मानसिफोरा बिसोराथ' मोजाङै जानोनो मोना ओमफ्राय फाखानि न' बोरै लुखो होननानै मानसिफोराथ' खम सानगोनलै आब' बेनोथ' जाहैबाय खोथाया थेवब्लाबो बेफोरखौ थाल लाबाय थानाङालै नोङो बिबारि न' गंसे लुना लाबानो जाबाय थेवब्लाबो दा मानसिफोरा नोजोर होगोन आरोना सोरबा सोरबा मेगनबो सागोन दे साथों दे जेबो नङा इसोर दङना इसोरा मदद खालायगोन बेनोथ' दा सिखावफोरा नोजोर होनोसो गिसोदों आङो इसोर दङ होनना बुंदोंना नंगौ राबो नंनाया थेवब्लाबो एसे गिनाय मोनो जे जायो जाथोसै आरो उनाव नुसिगोन दे आब' नोंनोबो आङो गरनैसो हरफानोसै आंनो नांलाया खोनालै जेबो नङा दे आब' नाथाय नोङो आयं मोननो दिन्थियाबानो जाबाय बेनोथ' दे जागोन दे अननानै हरनोबालाय लासिगोन दे आरो आब' दा साहा फुदुंनो हागौमोन दा जोंहाना इसिङाबो मोजाङै रानाखै नाङालै बिबारि आङो न'आवसो थांनांगोन मा रायजागोन बिमाजों आङो नासो सायनो होदोंमोन आंखौ नंमारगौथ' होमबालाय लुदुमियाबो थांदो न'आव रायजास्लायस्लाय गाबोन फैलायदो जागोन दे ओमफ्राय आब' बे खोजानाया सनानि सना नंमारगौ ना नंमारगौ थर' आङो मोजाङै सिनाय हाखायो सिनाय हानायानो मोजां दे आब' जोङो आरो सिनायनो हाया मोजाङै जों आरो सनानि बुस्थुफोरखौनो गानफेराखैना गाननायथ' बाद हो मोजाङै नुनानै थायाखै सनानि सना नोंसोर खिन्थु मोजाङै जोथोनै लाखि दे आरो आंनो खिन्थाबाय आरो नोंनि गोसथोनायनो खिन्थाबाय रावनोबो खिन्थानांला लाफाथिनोथ' थैबाबो खिन्थानाङा खोन्थाया दे आब' आरो न'आ लुना लादो माबोरै खस्थ' नुसै आङो नोंसोरखौ गेसफोरा सोना लादो जागोन दे आब' दै बानाया हामबानोखि आङो न' लुनो होनोसै ओमफ्राय आब' आं दा बे खोजानाखौ गरनैसो फाननो लांनि र' मोनसे बाथ्रा नोङो जायनियावबा खोजाना फानगोन ना बिनो नोङो ओरैनो फ्रियावनो एसे हो ओमफ्राय रावनोबो खिन्थानाङा बुंबानो जाबाय होमबानिया बियो खिन्थानाय नङा दे नंमारगौ दे आब' नङाबाथ' बियो अबावबा खिन्थानासो होगोन मानसिफोरनो होगोनथ' र' ओमफ्राय र' नों एसेबां दैबानायावलाय बोरै फाननो थांगोन फैसा गैथाराबालाय आंनिफ्राय 1000सो लायोबानो जाबाय आंनाव 1002 दङ फैसायालाय एसे दंमोन र' आब' आंनि नङा दिनै फोजोंसानिसो बेखौनो खरसा खालायदों ओमफ्राय दा फैसायाथ' दङ र' खोजानाबो दंलायो ओंखामखौसो दा अबाव मोनजागोन र' नङाबा आङो जोंहानाव संगोन दे नोंसोरनि थाखाय नोंसानि आयंआ मायबा बुंबालाय आङो दङना बिबारि आं जेबो सिन्था खालायनाङा आङो दा थांनानै संहैनोसै ओमफ्राय नोंसोर दसे थाना थांबानो जाबाय दे थांमारनांगौ होमबा बोरैबा मोनो माथो बोरैबा मोनोबा आंनो लाना होफैगोन दे आरो नोंसोर होनबाबो न'आव थाबाय थाथ' बरावबो थानाङा बे खोजानाखौ मोजाङै डिउटि होबाय था जागोन दे होमबा आब' लुदुमि आब' होमबा नोंनो जोंनि थाखाय खस्थ' खालायदो आरो नोंनो होफैदो जोंनो ओंखाम मोसोन आगै मा खस्थ'खाय जेबो नङा आंलाय बिदि मदद खालायना मोजांसो मोनो मानसिफोरखौ आब' नोङो बेसेबा मोजांथारलै ओमफ्राय नोंसा आयंआसो बाहाय एसे बोरैबा मानोबा जाम्बि हामगौ नामा बिदि बुंनो दे जेबो नङा दे जोंहा आरो बिदिनोखा एसे खें थेवब्लाबो जोंहानि गोसोआबो एसेबां गाज्रि नङा नंनायालाय दे होमबा थांसै आङो नोंसोर मोजाङै थादे मोजाङै नायबाय थाबानो जाबाय खोजानाखौ आरो बिदि दोनबाय थानाङा बिसना सायाव फुदनो मानसि फैना होगोन थां बाकसफोराव सोना दोनहै थां
आरो थाला दङबा मोजाङै थाला मारिना दोन। दे जागोन दे आब' नोङो दिनै लांगोन नामा ना गाबोन लांगोन? आङो दिनै लांथ'ला दे, गाबोनबो लाङा, मालाबा लांफैगोन। दे अब्लालाय आब'। आयु इमान बुरजा खामानि न' सनाया? बुरजाथ' आरो आं आरो सनानि सना नंमारगौना नंमारा बेखौनो सिन्थाबाय थादोंमोन। जोंबो आरो दा लुदुमि आब'आ सनानि सना नंमारगौ होननायखौसो बेसेबा गोजोननाय मोनबाय आरो। सानखादोंमोन सनानि सना होननानै, थेवब्लाबो आरो एसे माबा जादोंमोन आरो सेक जादोंमोन। बेफोरबायदि सना आरो दानि जुगाव रावबो मोनाना। मोना मोननाया, दा इसोरा जोंफोरखौ अननो ओंखारदों खोमा, बेनिखायनो बिदि मिलायना होबाय आरो। औ बेखौनोथ' बुंनांसिगोन आरो। ओइ आं दिनैनिसोलै बाकसफोराव सोनानै थाला मारिना दोननोसै आं। थां दोनैदो। आयु लुदुमि आब'नो मबाइलखौनो हरफानो बाबाय। आयु माथा गरमसो। नंगौथ' आरो।